खुलुमबाय रायजोफोर, गोजोन फुंबिलि। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे दुखुनांथाव बर'नि रादाब लानानै फैदों। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। दुखुनि खौरां। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया देहा फाहामसालियाव ससियेल मिडिया खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों दि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारि बिथाङा आथिखालाव बिथांनि किडनियाव अन्थाइ जादों, बेनिखायनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। बिथांखौ अपारेसन खालामनो रङिया देहा फाहामसालियाव थिसनदों होनना मिथिनाय जादों। मिजिं खालामो बिथांनि अपारेसनआ मोजां जाना बर' सावथुन मुलुगाव मोजां फाव खालामनो हाफिनगोनखौ। दासिम बेस्ट भिलेन एबा डाकुनि फाव खालामग्रा जों बर'फोरनि गेजेराव सार बिथां थाख्लाय नार्जारि बायदि मोननो हायाखै आरो कमेडियावबो जोबोर एन्टारटेनमेन्ट खालामनो हानाय जोंखौ गोजोन होनो हानाय सारनाव रोंगौथि दं। सारनि थाखाय बयखौबो आरज गाबहरगोन होनना आं रायजो राजानिफ्राय खावलायहरदों जाहाथे सार बिथां थाख्लाय नार्जारि बिथाङा थाबैनो हामनानै फैथों। दिनैनि बर' रादाबा बेखिनियावनो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला प्लिज साबस्क्राइब आरो लाइक खालाम जाहाथे आंनि गोदान बर' रादाबफोरा नोंथांनिसिम सहैयो। गोजोन्थों।